फ्लिपकार्टनि मोनसे जिनिस आनबक्सिं खालामनोसैलाय फ्लिपकार्टनि ओरै थाबायदो र' महर खाथियाव ओरैहाय नैबे फ्लिपकार्टनि माबासो नामा लेदारनि बावसो नामा इस हेन्देल दंलायबावो नै फ्लिपकार्टआव मोनसे बेग बिहरदों बेग डाबल वाटारप्रुफसो बर' हेन्देल गैया नामा हेन्देल थाया नामा बोरै जाखो ए हाब सिङाव मेरायनोसै नै अच्छा इसको कैसा लगाएगा नैबे साइडजों जाबाय थिगैनो दंथ' बाजाबाय रा बियो बोरै बाजायो बियो जायखिजाया ओरै बाजाबाय नै आदसा बिलाय थिगैनो दंथ' हाब माबा माबि लक थक दंलाजोबो नै पुस बेखौ मा सोजायो नैबावबो नै हेन्देलाव सिन्थाय बेखौ मा सोजाजोबो बिराद बुरजा सोबाय बिराद बरियाखा स्टाइलिश बेग फेसन बेखौ मानो बिहरदों होनबा दाना नैबे गिदिराव नै माथो चार्जबो होजायो नामा बोरै जाखो हा USB बोरै जाखो बे मानिथाय USB दंबावो नै USB औ नैबे जिनिसा मा चार्ज होग्राबो दंबावोसो दा बेयाव मा सोजायो बे गिदिराव मा सोजायो नायनि गिम्बल लाजाबाय बास बे गिम्बला थांबाय बेनि उनावहाय मा फैगोन ट्राइपड गरिला गिम्बल ट्राइपडाबो जायो माइक ग्रेनारनि माइक बेबो जागोन बाव बेबो सोजायो नै माइक केबल बेबो सोजायो केबलाबो सोजायो पावार बैंक पावार बैंक सोबाय वाइफाई सोबाय आरो दंबावो नै OTG बे गासिबो OTG पेन ड्राइभ एंड्रइडनि आइफोननि OTG पेन ड्राइभ बेबो बावनो बहुत जिनिस सोजायोथ'
गोगोम बुरजा जिनिस सोजाबाय नायदो बिराद बरिया स्टाइलिस्ट फ्लिपकार्टनिफ्राय दिहुननाय मा सोखो आं बेवहाय OTGनि बियो OTG पावार बैंक गरिला ट्राइपड सोजायो दा फैबाय जोंना गिम्बलाबो सोजायो वाईफाई USB केबल चार्जर बे जाहैबाय माइक्र'फन बेखौ लाजायो माने बहुत जिनिस लाजायो आरोखि बे स्टाइलिश ओमफ्राय नैबे USB चार्जर दं बेसो मानिथाय बेखौ मिथिला बेखौ नेटआव नायफिननांसिगोन मोजां दा बरिया आंथ' बिराद मोजां फसायबाय फ्लिपकार्टआव बिहरनाय नोंथांमोनाबो बिहरना लादो फसायदोंबा बिराद जिनिस सोजायो आरोखि बे मबाइल एक्सेसरिसफ्रा गासिबो सोनानै लाजाजोबो आंथ' बिराद मोजां मोनदोंबा लाइक खालामदो नोंथांमोनाबो